गुणोत्सबखौ लानानै फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों आसाम सरकारा। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना गुणोत्सबनि समखौ फोसावबाय। गाबोन 3 जानुवारिनिफ्राय जानानै 8 फेब्रुवारिसिम जागोन गुणोत्सबा। आसामनि सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बायदिब्ला गुणोत्सबा मोनथाम खोन्दोआव खुंफुंजागोन। गिबि खोन्दोनि गुणोत्सबा 3 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम 12 जिल्लायाव खुंफुंजागोन। नैथि खोन्दोनि गुणोत्सबा 9 जानुवारिनिफ्राय 12 जानुवारिसिम 13 जिल्लायाव खुंफुंजागोन। थामथि खोन्दोनि गुणोत्सबा 5 फेब्रुवारिनिफ्राय 8 फेब्रुवारिसिम 10 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बायदिब्ला गासै 43,498 फरायसालिफोराव गुणोत्सब खुंफुंजागोन। थाखो 1 निफ्राय थाखो 9 सिम गासै 39,63,542 फरायसाफोरा गुणोत्सबाव आनजाद लिरगोन। बे गुणोत्सब खुंफुंनायाव गासै 8,098 मावख'गिरिफोरा बिजिरगिरि बिबानगिरि जागोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।